एमाव बेटा एबारनिफ्राय नों साइकेलबो सलायनो मोनला दै जेब्लाबो माने गाव एकदम माने मोजां जानानै दिन्थिया मिथिबाय एमाव बेटा मा आंना फिसालाया मोजां नङा नामा नंगौब्रा नंगौ आं बुंदोंसो दा बेफोरबायदि जुमाय लोंनानै बाइक सलायनायफोरखौ गारनांगौ बाइक सलायनायाथ' गोजाननि बाथ्रा साइकेलबो सलायनो मोनला एबार मा एमाव राजाया आंनिफ्राय बाइकखौ लांनानै एक्सिडेन्टसो खालामदों होमबा बाल गथ'आ हराबानो जागौमोन आं आच्छा बारु थाइबानि लारु बेखिनियावनो मोनसे फोसावनाय जाय बिथांमोना बडि सेन्सखौ बुजियाखै बा मोजां मोनाखै बिथांमोननिसिम मोनसे गुरैयैनो फोसावनाय आरो रियेलफोरावथ' रावनिबो जिउमाफोरा बेलेगनि जिउआव हाबनानै बेफोरबायदि जाफेराखै थेवबो एक्सपेरिमेन्टनि थाखायसो खालामनाय जादों जिहेतु हलिउडआवबो दं मोनसे मुभि इट्स ए बय गार्ल थिं होननाय आरो टलिउडआवबो दङ टेडी आरो कोरियान ड्रामा सिरिजआवबो दङ मिस्टार कुइन आरो जोंनि बलिउडआवबो दङ मिस्टार या मिसेस बेफोरबायदि काहानिफोरावबो गोबां टुइस्ट थायो आरो गोबां मिथिनो गोनां बाथ्राबो हाबनानै थायो आरो जोंनि बे कार्टुन सिरिजआवबो मोनसे एक्सपेरिमेन्टनि थाखायसो बेफोरबायदि भिडिअ लाबोनाय जादों स' नोंथांमोना गोबां मुभि नायबावनांगौ दं किसुमानफोरा गोबां मुभि स्टाडि खालामबावनांगौ दं बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा भिडिअखौ नायलांबाय था भिडिअआ एखे काहानियानो थाबाय थाया गोदान टुइस्ट फैबाय थागोन नोंथाङा नायलांबायल' था अनसायलांबायल' था गेजेर बिराद ट्रेजेडिबो जागोन कमेडिबो फैगोन मिनि गुलायबाबो हाथाय साथाय लोरिलायनाय उदै सालायनाय बेफोरबायदिबो एपिसोड लाबोगोन माने लाब्रा होनदों जायखौ लाब्रा नालाय लाब्रा बायदि जागोन आरो गेजेर मिथिबाय ना नायगिरि लोगो नोंथांमोन स' भिडिअखौ नायबाय थाथ'दो आरो नोंथांमोन लुगैनाय बायदि जाफिनबायानो थागोन गेजेराव टार्न एन्ड टुइस्टआलाय थाबाय थाखागोन जिहेतु सिरिज जाबाय नालाय नङा होमबा दे होमबालाय अके बिदिब्ला बेक टु एपिसोड एमा बेटा एबारनिफ्राय नोंखौ कलेजाव आंनो दोनलांगोन मिथिबाय दहाय मा मानसियानो मोजां जायाखै दानो माने बिदि बुंनांगौ जाखो बालनि कलेजाव थांनायनिसो फुरथि नांदोंना आंहा एमाव राजानि बडियाव थाना लानानै बोरैबासो मोनगासिनो मा जाबावनांगौ जाखो दालाय नारजि बुदाबो आंखौ सिनायला नारजि बुदाबो आंखौ बोरै सिनायबावनांगौ जाखो दे आं थाबैनो आंनि बडिखौ नायहैनांगोन जानाय नङा आं आंनि बडियाव थाबैनो थाहैफिनाबा जानाय नङा आं बिदि एमाव राजानि बडियाव थाबाय थानो हाया साला पापि एमाव राजाया आंनि बाइकखौ लाना थांनानै एक्सिडेन्टसो जाहैदों आरो बेबो जौ लोंनानै गारनायाव गैया आं बाइकखौ मा खालामखो माथो खालामबावनो एमाव बेटा नोंनि अननायाव हाफांनि बाइकआ थबस्र' जाबाय माथो नंदों हाफाङा जुदि मोजां हुसाव फैनांगौबा गैखाला आरो बिराद बखिखागोन बेथ' बयबाबो गावबा गावनि सम्पतिखौ गाज्रि जाबालाय दुखु मोनखागोन ना हरिनांसिगोन आरो माथो उफायबाव स्वाट एमाव राजाया बिदिसो खालामदोंना बियो आंनि बाइकखौ लांनानै बिदिसो खालामदोंना आंनि बडियावल' फैफिनथो दाथ' आं जेबो खालामनो हाखाला आंनि बडियावल' थांफिननो मोनफिनथों मा होनखो जेबो होनाखै हाफां मानो गसंनानै थाबाय थाखो फैदो सिङाव हाबफैदो माब्रै मादै हाफां बायदि थानांगौ जाखोब्रा आंलाय उफायबो गैला मादै हाफांनि बडियावसो थाबाय जेब्ला रावबो खोन्थाबाबो फोथायनाय नंखाला बाजै नोंखौ बेफोरबायदि हालोदाव नुनानै जोबोद मोजां मोनबाय वेलकाम हम आयै थेंक इउ थां दसे रेस्ट लायै थां आइनो माबाफोर नांगौ नामा सोंबानो जाबाय जागोन दे हाफां थां दुगैनानै लायै थां दुगैग्रा बाथरुमा बबावमोनलाय हा बे गोजौनि रुमावनो दङ थांनानै दुगैबानो जाबाय जागोन दे आच्छा नोंसोरबो खोनासं मोजाङैनो मानसिया एसे बोरैबा जानानै दङ मुलि जाबाय थाबा थिगैनो जागोन बेनिखायनो नोंसोरो बांद्राय सोमोनो नाङा मिथिबाय जागोन दे आफा आं आइखौ नायहैनो होमबा थां एसे केयार लाबानो जाबाय आरो आंबो अफिसाव थांनि फावगालि औ आदै थां बाजैनो मा नांगौ मा नाङा सोंहैबानो जाबाय जागोन दे आदै आच्छा बारु थाइबानि लारु आं दा मा गानना थानांगौब्रा मादै हाफाङाथ' दख'नाबो गानोमोन ना बोरै दख'ना गानना थानांगौ जाखोब्रा ओइ र' आइला बिखायाबो मासे गिदिर जाखोब्रा मादै हाफांसोलै मादै हाफांनि बडिफोरखौ जानला मानला दांलाबाय आं लासिंसिंनो होमबाबोथ' दुगैनांगोन ना आं मादै हाफांनि बडियाव थानानै मादै हाफांनि बडिखौलाय बोरै साबोन होनांगौ जाखोब्रा आंलाय जारलासो जाबायलै थाबैनो मादै हाफांखौ लोगो हमहैनांसिगोन आं माने आंनि बडिखौ लोगो हमहैनांसिगोन आं आयै माबाफोर नांगौ नामा मा जाखो आं बोरै दुगैबावनांगौ जाखो मादै हाफांनि बडिखौ आं बोरै दांबावनांगौ जाखो लाजिबायसो आं आयै मा जाखो आयै मानो गाबख्रावदों नों ओइ फावगालि आं खाथियाव दाफै जागोन दे ओमफ्राय नों मानो गाबख्रावदों आयै आंसो मिथिसिगौ आरो मा जादों आच्छा फावगालिनो खोन्थाबा फावगालिया फोथायगोन नामा ब्रा फावगालिनो खोन्थानांसिगोन ओइ फावगालि बुं आं नोंनो फंसे बाथ्रा खोन्थागोन दे नों फोथायगोन ना फावगालि मा बाथ्रा बुं आयै आच्छा खोनासं बिदिब्ला अन्नानै आंखौ आयै होननानै दाबुं मानो माने आं नोंनि बिमा नङा आफाया थिगखौनो बुंदों
खर'आ दासिमबो मोजां जामाराखै बेना जेबो नङा दे आं फोथायगोन होमबालाय खोनासं आं नोंसा आइ असे नङा आरोना आं एमाव राजासो आयै नों मा बुंलाबायदों बेफोरखौ नंगौब्रा आं नोंसा आइ नङा नोंसा आइनि जिउमाया आंनि बडियावसो दंहैयो खोमा आं मिथिगौ नों आंनि खोथाखौ फोथायखानाय नंखाया आरो बियो फोथायजाथावबो नंखाया मुभिफोरावसो नुलाबायोमोन ना नों बांद्राय मुभि नायथारो खोमा बेनिखायनो बिदि सानबाय आयै बिदि नङा नोंसाया मा नायो मा नाया आं बेखौ मिन्थिया नाथाय आं बिराद मुभि नायो आरोना माने मानसिनि बडिया सोलायलायनाय थिग बेबायदिनो जोंनाबो बोरैबा जाफ्लांबायलै अन्नानै आंखौ फोथाय प्लिज फावगालि आं नोंसा आइ नङा हायोबा नों जोंहा न'आव थांनो हागोन ना आंखौ माने एमाव राजाखौ लोगो हमहैनो हागोन ना जागोन आच्छा नों दाबो फोथायाखैना आंखौ होमबा जों सानैनि मोनसे सिक्रेट बुंनि आं जों सानैबो टाइम ट्रेभेल खालामनानै जों सानैनि बिमा बिफानि सेंग्रा सिख्ला समाव थांफिनदोंमोन मिथिगौना नों नंगौथ' आरो बे खोथाखौथ' एमाव राजाजों आंजोंल'सो मिथिगौ नों सैथो खोथा बुंदों आरो आंलाय मानो थगायनांगौ जाखोब्रा हो फावालि जों सानैया आइमोननि आफामोननि सेंग्रा सिख्लानि समाव थांफिनलायनाया दा फोथायबाय दा आं नोंसा आइ नङा होननानै औ फोथायबाय होमबालाय माथो थाबैनो थांनानै माने आंखौ माने एमाव राजाखौ लोगो हमहैनो हागोन ना माने आंनि बडियाव मादै हाफाङा दङ जागोन दे ओमफ्राय नों मानो थाखुमानानै दं आं लान्थियाथियासो दंना आरो आं लान्थियाथिया नोंजों बोरै नुजानांगौ जाखोब्रा जागोन दे आं थाबैनो नोंसानि न'आव थांगोन थेंकुरु फावगालि इट्स अके दानो थांना फै जागोन दे फावगालिया फोथायबाय दे बे फोथायबा गासिबो थिग जाजोबगोन थाबैनो आंनि बडियाव थाङाबा जानाय नङा मादै हाफाङाबो बाइकनि खोथाखौ लानानै मा सानगासिनो दङथाय मादै हाफाङासो मिथिसिगौ एमाव राजा दा माबायदि मोनदों आंनाव जेबो सोङा खर'आ खामानि होआखै आंना दे होमबालाय नोङो रेस्ट लाथ' दे एमाव राजा आं स्कुलाव थांनोसै हाय एमाव आबौ जौखौलाय हाया गारालाय मानो लोंनांगौ जाखो आंलाय माला जौ लोंनाय होद बेटा आबैखौ बिदि बुंनो हामा ओमफ्राय बिखुनजो बा नोंबो खम सैथान नङालै बिजामादैखौ सासेखौ अनो सासेखौ अनाब्रा फाग्ला बोरखांनाय नोंबो मालाय खमथि नङा हाजावैसो सासेखौलाय गयजोंलाय मानो खुबैख्लायनांगौ जाखो बे फाग्लानि थाखायनो गासिबो जाजोबदों बियानि बे रोनाव फाग्लाया गय बिफाङाव गाखोनानै सन्थलाखौ खुबैहरामोनब्ला सन्थलाया मालाय बेसेरा बिहुस जानाय नङामोन एमाव आबौआबो जौखौ मोनलोंनाय नङामोन आच्छा थाङै थुङै आंनिसो दाय जाजोब्बाय होमबा जाबाय मानसिया मोजाङाव फैफिनबाय बेनो थोजासे ना थांहांनाय बाथ्राखौ मानो रायखांफिनबाय थायो दे होमबा नोंसोर थाथ' आं एसे बाहेरायाव खामानि मावहैनि एमाव एबारनिफ्राय बाइक सालायनांला दै आच्छा बाइकआ माबायदि जानानै दं दा बाइकआ बबाव दं थोद एमाव बेटा दासिमबो बाइकखौनो सोंबाय थायो नामा सोङाबा जायो नामा एसेबां दामनि बाइक मास मोनफ्रोमबो EMI हरनांगौ EMI-आनो जोबथ'वाखैमोन बा हाफांनि बाइकखौ एसेबां मिथियो नों एसेबां डिटेल्सआव मिथिनानै लादों होमबा नों बाइकखौ बायफिननानै हर नङाबा जानाय नङा आइला नोंहासो गाजा दुगाबाव होनबाय एमाव बेटा नोंसो बाइकखौ गाज्रि खालामबावदों बेनोथ' जाबाय दा आंनि जिउमाया बे एमाव राजानाव मानो थाफैनांगौ आंनि जिउमाया जुदि आंनि बडियाव थाहैफिनो ना आंनो बाइकनि फैसाखौ नांफिनथारगौ एमाव बेटा थां दसे उन्दुयै थां आं उन्दुआ आं दसे बाहेरायाव थांनि अरे मा एसे अख्रालै जेरावबो थाङा बाहेरायाव थाङा नोङो आं न' सिङाव थाबाय थानो हायाना मानो न' सिङाव थाबाय थानो हाया दासो मानसिया थैनानैबो थांखांदों आरो जमराजानि आखायाव थांबावनो गोसो दङ नामा न'आवनो थाबाय था जेरावबो थांनो मोना आं बाहेरायावबो बेरायहैनो मोना आरो दसे लामाफोरावबो मोना जेब्लासिम मोजां जाया अब्लासिम मोना आच्छा बार' थाइबानि लारु बिखुनजोफोर बिहावजोफोर आंबो अफिसाव थांनि आरो बे एमाव बेटाखौ नायबाय था बाहेरायाव थांगोन नामा ओइ हांग्रामोनदि साया जायाखै नामा होफैदो लांगौहाय र' आच्छा दे आं हले अफिसाव थांनोसै दै जागोन ओइ बिदा नोंखौथ' हले हाफांमादे थिंकाटिकाटां होसिगोनलै माथो ओरैनो गारनांगौ नामा एसे एनैखौलाय रायखागोन ना बुंखागोन ना ओरैनो फैयाखैना बाइकआ माखौबा हरियानो मोजां जादोंमोन आं मानोबासो हरना लाफ्लांनाय आइला नों मा मादै हाफांबायदि रायलायखोब्रा आइ गथ' सिरि थादै आंखौ सिरि थानो हो साननि आं माबा मोनसे आदा थाबैनो मोजां जादो सिरि था होनदोंहाय सिरि था आं माबा मोनसे साननि र' इसिबां दावराव मोजाङै सान्थिबो साननो मोनला अमा राजाया बाहेरायाव ओंखारनाङा होननानै बुंलायदों आंखौ ना गावनि फिसालाखौलाय मानोथो मोजां बुजायाखैमोन बियो आंखौ न' सिङाव थाजादोंना हाया माथां न'नि अबस्थायाबा माबायदि जानानै दं नायनांसिगोन आं बाहेरायाव सिथ्लायाव दसे जिरायहैनिलै ओइ हांग्रिमोनदि एमाव बेटाखौ मोजाङै नायदे बे मानसिया एसे रागा जागासिनो माने खर'आ बारा थिग जायाखै बेना बेनिखायनो बांद्राय रागा जोंना मिथिबाय दे जागोन होमबालाय आं अफिसाव थांनोसै एसे मोनाबोनो हागौ आं एमाव बेटाखौ नायबानो जाबाय मोजाङै दे जागोन मानसियालाय फिसाफोरनि फारसे बिराद अननाय दं देखायासो बे मालाबा सावलुन बावलुन खालामनाय आखलासो गाज्रि बेना नै बावनानैसो दङ बारियाव मैगं खाहैनांगौआ आइ मोनाबो थांफिनलाय लांसिगोनसो बे थाबैनो संहैनांसिगोन आं ओंखामखौ जानाय नंला हेलौ नारजि बुदां
आच्छा हाफाङा थिगैनो दङ ना आच्छा दे आच्छा बे बाइकआ बेसेबां खरसा गोग्लैगोन देलाय नायलाय आच्छा जागोन दे बेसेबां देमेज जाखोनो बाइकआ बेसेबां मा जाखोनो नार्जिबुदा बुंदों बेफोरखौनो सानथ'यो नामा होननानै बिनाबाथाय बिदिनोल' गासिखौबो ओरैनो मोनजोबनाय बायदि मोनो खोमा हाब नोंहालाय माखौ इसेबां रागा जोंखो नोंखौसो रागा जोंनांगौ बिसोर नोंसो उल्था रागा जोंदों आच्छा थां न' सिङाव थां न' सिङावलाय बेसेबां थाबाय थानो आच्छा दे न'नि बाहेरायाव जेरावबो थांनाङा आं अफिसाव थांनि बे नार्जिबुदाङा मानो बिदि खालामनांगौ दे बे हाया बाइकखौ ओरैनो मोननाय बायदि मोनथारदों आरो बे एमाव राजाखौ गारनायाव गैया आं एमाव राजा सोर नोंलाय आंखौ बावबायबो साननैसो आंनिफ्राय मा गोजान जाखो आंखौ बावबायबो नों सानसे समाव नों आंखौ अखाफोरजों रुजुयोमोन हाथरखिजों रुजुयोमोन दिनै नों आंखौ बावबाय एमाव राजा एसे दुखुनि बाथ्रा मा होनखो अखाफोरजों रुजुयो नोंखौ औ सानसे समाव नों आंखौ अखाफोरजों रुजुयोमोन ना फाल्थुसो बेफोरो गासैबो फाल्थुसो आरो नोंखौ माब्रै अखाफोरजों रुजुखो बेलाय नोंनि मोखाङा अखाफोरजों एखेयानो नङा माथो मालाया नोंखौ अखाफोरजों रुजुबानो नों गोजोनगोन नामा हौवाफोरालाय जानला मानला होनखायो बेखौनो नों मानिगोन नामा जाम्बि दादा जाम्बि एमाव राजा नों आंखौ मानो बिदि बुंखो थां न'आव गावबागाव बिमा बिफाया नागिरगासिनो खोमा अखाफोरजों रुजुलायनाय हाथरखिजों एमाव आबा फै ओंखाम जानोसै ओंखाम जाना लानोसै बिनि उनाव साननि आं माबायदि आंनि बडियाव थांफिननो हागोन इसेबो थानो हाला आं बे न'आव बाइकआ गाज्रि जाबाय होननाय खोनानाय लोगो रागेन जासिनबावलासो आंना बे एमाव राजाखौ गारनायाव गैया आइला जामाइला मारै बे दखनाखौ गाननांगौ जाखोब्रा थै साला माजे खाथ'ना लानाय बायदि मोनखोब्रा आंलाय बिखाखौ बेसेबां दिन मादै हाबांनि मोदोमाव थाबावनांगौ जाखोब्रा लाजिलाय लांबायसो आं बेनोसो दखना गाननानै थाबावनांगौ थै जाथारालै आंजों गरमफोराव आसलथे हिनजावफोरा बिराद खस्थ' जामारोथ' आरो गरमफोराव दखना गाननानै थानांगौआ जोंफोरानो बिन्दास हौवा मानसिया गोसोबायदि था गानफब जोमफब खालामलायनाङा गरमफोराव आच्छा दे आं दसे उनाव थांगासिनो दङ अफिसाव जागोन दे जागोन थाबैनो सहैगोन आं मैयानि जाथायखौनो लानानै रागा जोंगासिनो दङ नामाब्रा बेलाय दाउस्रि देलाय ओइ दाउस्रि देलाय आइ एम सरि ब्रा आंखौ निमाहा होदो दाउस्रि देलाय मा नायबाय थाखोब्रा माबा इन्स्टाग्राम नायदों आं नोंथांमोनाबो इन्स्टाग्रामाव जइन जानो हागोन लाब्रा बड थुनखौ नोंथांमोना इन्स्टाग्रामावबो नुसिगोन एबारनिफ्राय लिंकखौ गाहायाव होनानै होगोन लोगोसे नै भिडिअनि बे फारसेबो होनानै होदों नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय लाब्रा बड थुन बेवहाय नोंथांमोना माबाफोर सोफादेरनो लुगैदोंब्ला नोंथांमोननि गेजेराव माबाफोर फानिफोर दङब्ला नोंथांमोना डायलगफोर हरनो हागोन लोगोसे रानि दैमारि इन्स्टाग्राम पेजखौबो नोंथांमोना फल' खालामनो हागोन आरो लोगोसे अमा राजा कार्टुन माने अमा राजा कार्टुनाबो फेसबुकआव गोदान पेज दङ नोंथांमोना बेवहाय थांनानैबो पेजखौ फल' खालामनो हागोन नोंथांमोना स्क्रिनाव नुबाय दं जानो हागौ नोंथांमोना डाइरेक्ट मेसेज खालामनो हागोन फेसबुकआव बा इन्स्टाग्रामाव अके दे बिदिबालाय दाउस्रि देलाय आं अफिसाव थांनोसै लोगोसे हाफांमोननावबो थांनो सानदों आं इन्टारभिउ लानो मोनगोन ना मोनाथाय आंबो थांफागोन दे आच्छा औ आंबो थांफागोन दे होमबा ओंखारबानो जाबाय एबारबा हले सिगाङावसो जिरायखागोन बाल्ला जागोन दे जागोन जुदि आइया खोथाखौ सैथो होनदों माने एमाव राजा आरोना अब्लाथ' आं एमाव राजामोननि न'आव थांनानै नायहैमारनांगोन फावगालि औ आदै आइखौ मोजाङै नायबानो जाबाय आंबो खामानियाव थांनोसै आरो बानलु बेदाङालाय न'आव गैया गामियाव ओंखारलांबाय खोमा आच्छा न'आव थाबाय थाबानो जाबाय जागोन दे आदै आं न'आव बोरै थानांगौ दे आं थाबैनो एमाव राजामोननि न'आव थांनानै फैनांगोन खोथाया बेसेबां सैथो एमाव राजानाव सोंहैनांगोन माने आं जेबो बुजिला आरो जायखिजाया एमाव राजामोननाव थांनांसिगोन आं आइया मायाव जिरायखो नोंलाय नुवाखै आरो नोंहा बेयाव जिरायनाङा उनथिं जिराय जिराया माथोनोसै आं नोंजों आरो गालां जानो बालावबो जिराया स्कुटिनिफ्राय गनायखौनो फात्ता मोना नों बायदि हौवाया बेनिखायनो आं सिगाङावसो जिरायगोन मिथिबाय सरायबाय थोद नोंबो मानसिया माबायदिब्रा उनथिं जिरायहैलै आं खोख्लैया खोथाया माथो आं हा माथो जालायखो नै माबा उनथिं जिरायनो खोन्थाबाबो जिराया माबा सिगाङावसो जिरायलाबायबाय बेबो गाहायाव आंखौ खोलैगोन साननानैनो सिगाङाव जिरायदों आं थिगखौनो खालामदों नों बिहामजो फिसा सिगाङावनो जिराय थोद आफा नोंबो बिहामजोजोंसो लोगो
माथो नोंहालाय मानो खोख्लैनानै फैनांगौ बिहामजो जिराय बेवहायनो गोजोननाय थाबाय बिहावसो दे थांदो माब्रैब्रा नोंलाय मानसियालाय नों माब्रै आंबो एरै आरो नोंजों स्कुटिनिफ्राय गालांजानानै आंनि थाफ्लाया बेसे मोसा खुस्रेदनाय बायदि जादों आरो मालाबा नों मोसाजों खुस्रेद जाबावबाय नों हैबालाय खोथाया बुंदों आरो हमना ला मावजि सैमाफोरा खुस्रेदनाय बायदि जादों आरो आच्छा दे बाल सोंबाय थानाङा बेयाव जागोन दे जागोन मा बुंदोंमोन नों सानसे आइजों लारिखौबो दखानाव लांफादो दखाननि खारबारफोरखौबो एसे मिथिनानै लाथों कलेजाव थांनांगौआ आं हारसिंनो हायोलै जेबो नङा दे लांफाबानो जाबाय न'आव थाबाबो खामानि मावखाया खालि मबाइलल' नायबाय थायो क्लास जोबनानै फैबा दखानावनो थाहैथ'थोंसै आरो फुजाबो सफैखासिगोन कास्टमारफोराबो बारा जानो हागौ ना बेथ' सैथो दे होमबालाय गाबोननिफ्राय थांथोंसै नै हाफां आरो एमाव राजाखौ नायलांनोसै आं दसे दे नायलांबानो जाबाय आं थांथ'ला गाबोनफोर थांनोसै आं दे मोजाङानो जाबाय दे सानैबो हामबाय दसेनो मा जाब्रबो आइला पासवर्डखौबोथ' मिन्थिया आं दालाय मादै हाफांनि मबाइलखौलाय बोरै खेवगोन आंलाय आदै नार्जिबो दं नाव सोंहरनोबो पासवर्डखौनो मिन्थिलाना आं जारला जेरैबो महा जारला बे फावगालिया जोंहा न' थांदोंना थाङाखैब्रा हैद मा एसे बरिं मोनखोलै आंलाय जानाय नागिरैनि र' मा दं मा गैया माथो ओंखाम उखैनाय मोनलायबाय ओंखाम जाखांदोंल'सोमोन न'आव सोरबा दङ ना नार्जिबो दं नार्जिबो दं आइला आदै सन्दुला नामालाय फै आंसो दं आं गसाइ मा जाखोब्रा आइला मानो थांफिनखो मा जाखो बुं आं नार्जिबो दंनो खोन्थागोन ना हरियम शान्ति आइला मा जालांखोब्रा सद्गुरु ओम नमः ओइ सन्तला ओम नमः बाप्पा ओइ मा जालांखोब्रा ना हाफाङासो माबा मोनसे होनहरबाय बेखौ ओइ नार्जिबो दं दङ आं सिङावनो आच्छा मानसियालाय मोजांथार जाथारबाय नामाब्रा हाफाङालाय पिज्जा मोनजायो बेसेबा गोबाव जाखाबायमोन जानानै लाखानि र' माथि गुनाव मादै हाफांजों दामजायाबानो जाबाय आं ओरैनोबा मादै हाफांनि बाइकखौसो आं खोख्लैबावदों बाप्पा ओइ बिबार बारदों नोंनि बिखाया मासे सिखिरि बाहैदों नोंनि खावलाया बोखागोन नामा नों बुंनाय दे आंनि खोमाया बोखागोन नामा नों बुंनाय दे आंनि खोमाया जावलिया मा खालामनाय जादोंलाय हाफां मा एसे समायदोंब्रा नोंखौलाय मोजां नुसोगारदों माथो होद सोरबाफोर फैनो हागौलै र' नों बेवहायनो थाथ' आं मानसि नायहैनि मा मानसि नायनांगौब्रा मानसि नायाबा जायोलै सोरबा जोंखौ बिदि अबस्थायाव नुबा मा जानांगौ जाखोब्रा बेनिखायनो दरजाखौ फांनि आं मानोब्रा ओइ हाफां साला मा एसे थङालिब्रा नोंलाय आं नोंखौ इसिबां थङालि नङासो सानदोंमोन सिगांनिफ्रायनो आं नोंखौ फसायखायो होननानै बुंबा नों खोथाखौनो लाया नों आंखौ फसायो माथो बुंबायानो थाखायो आं नोंखौ नोंसो आंनि खोथाखौ खोनासङा आच्छा खोनासंनानै र' मा होनो बिसोरा मादै हाफांखौसो गोसोथोबाय बियो मालानिफ्राय मोजां मोननाय बेखौ आं गोसोआव गैलाना जायखिजाया नोंखौ लोगो मोनबानो बुंबाय थायो माथो दिनै बिराद समायनाय नुदोंलै हाफां नोंखौ मानो हाबैया जालायखो आंनि एक्स बयफ्रेन्डनि न'आव थाङा दहायलाय माथो हाफांखौ नायनो होननानै बुंदोंमोन नोंलाय बै समाव आं बावगारनानै दङमोन आयो दा आं गोसोखांब्रबबाय बेनिखायनो हाबै आं थोद मा जाबाय थायोब्रा थाथ' होमबालाय आं खबर लाना फैनि इन्टारभिउ लानो हागोन ना हाया बेफोरखौ सोंनानै फैखानि आं नों बेवहायनो थाथ' जागोन दे हाफां दिनैसो नोंनि गुबै समायना महरखौ नुबाय आं बापरे आइला मा जाखो जेबो जायाखै थबिराम फै आंजों फै थबिराम स्वाद फै होनदोंना र'लै आं दा थांगोन साला स्वाद फै आइला जामाइला दिस्टार्ब ओरैनोबा टेनसन जाखादों आंहा मादै हाफांनि बडियाव थानांनायनि जेने थेने खारखुमा बोनो हाबाय र' आं न'सिमल' सहैथोंसै बाखि मा जायो उनाव नायगोन आं एमाव राजानि बडियाव थाबाय थानो हाया हरिओम मा जालायखो बेहालाय सानथाला हरिओम मा जाखो
नुवाखै नुनायनि बुस्थु नुफ्लांदों आं मा नुखो जेबो नुवाखैलै देलाय खोन्थालाय मा नुदों आच्छा बबेनिफ्राय फैखो नोंलाय हाफांमोननाव थांदोंमोन आं आच्छा हाफांमोननिफ्राय फैदों माबायदि दं हाफाङा हरिओम दासोंसै हरिओम हा मा खालामखो बेलाय मावराजाया आंनि बडियाव मा खालामखो बेयो जानाय नङा थाब थांनांसिगोन आं न'आव लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय थाबाय लोगोसे मोनसे इनफरमेसन आरोबाव होबावनोसै बडि चेन्जिं पार्टखौ नोंथांमोना सोर सोर इन्जय खालामदों कमेन्ट खालामबानो जाबाय सोर सोर इन्जय खालामाखै कमेन्ट खालामबानो जाबाय मानो होनोब्ला बेफोरबायदि टपिकखौ जोंनि बर'आव नुथ'वाखै जिहेतु कार्टुन सिरिज बानायनाय हिसाबै बिराद एनिमेसन नायो आं बेनिखायनो गोदान एक्सपेरिमेन्ट खालामनो होननानै बे खोन्दोखौ बेयाव सोनाय जादों आरोना भबिष्यताव इयुनाव मालाबाफोर एनिमेसन भिडिअफोर बा मुभि फिल्मफोर बानायनो हानाय जायोब्ला माबायदि खालामथाव बेफोरखौ एक्सपेरिमेन्ट खालामनाय जादों बे भिडिअनि गेजेर गेजेर आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जिहेतु गोबाङानो बुजियाबो जानो हागौ बेफोरबायदि प्लटफोरखौ थेवबो लाबोनो नाजागोन इयुनाव नोंथांमोननि अननाय थुलुंगा सापर्टखौ अरायबो नांगोन बेनिखायनो माबा गोदान लाबोनो नाजागोन बेनि थाखाय एसे गोबाव नेबाय थानांगोन आरो नोंथांमोननि खाथियाव लाबोनो थाखायनो गोबां खस्थ' खालामगासिनो दङ गोदान माबा मोनसे सरप्राइज होनो थाखाय बेनि थाखाय नोंथांमोना एसेबाबो गोबाव नेनांगोन माने फर एग्जाम्पल बोसोरबा 6 बोसोरफोर नेनांगोन आरो तब तक नोंथांमोना नेनानै थाथ'नांगोन नोंथांमोननि सेराव बिराद मोजां माबा मोनसे लानानै फैगोन बेनिखायनो जोंहा दंफ'आ जोबोद खस्थ' खालामगासिनो माने आं लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो अननानै भिडिअखौ लाइक खालामनानै गालांदो आरो इन्स्टाग्रामावबो डाइरेक्ट मेसेज हरनो हागोन नोंथांमोननि फिडबेकखौ इन्स्टाग्रामावबो हरनो हागोन पेजनि मुङानो जाबाय लाब्रा बड'टुन ओके थैंक यू सो मच लोगोफोर लाभ इउ